खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 नभेम्बर 2020 शनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिननो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बयनिबो गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोआव गोदान मिजिं फैगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय मोजां हाबा मावनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौबो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावा मानो खामानिफोरखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां खामानि मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बिमा-बिफानि बोर मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। गोजौ थाखोनि बिबान मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान माबा मोनसे बिबान मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौबो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोदान खामानि मावनो गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खरनि बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोसोआ दिनै मोजाङैनो थागोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सोरबा आगुनि गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन आरो जोबोर गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां फैगोन।
मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव गोबां मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। जायखि खामानि मावा मानो जोबोर मोजाङैनो मावफुंजोबगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। दिनैनि राशि फरायथिया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।